हिंसानि खामानिखौ हिंसाजों फोजोबनो हाया, हिंसानि खामानिखौ अननायजोंबो सुस्रांनो हायो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दं। आं दिनै नोंथांमोननि सेराव सुंद' स्ट'रि लानानै फैदों। ओरैबायदि मोजां बे स्ट'रिया, आरो आं बे स्ट'रिखौ मानो लानानै फैदों, दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव इलेक्सननि BPF आरो UPPL नि गोबां दावराव। UPPL आव जइन जाहैनाय, बेनि उनाव BPF आव जइन जानाय, बेनि उनाव जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा बाथ्रा दान्थेलायनाय, सोरखौबा खांख्राय, सोरखौबा नाथुर ना, सोरबा खांख्राय जानानै खेबथाना लाखिगोन, सोरबाया बुंदों UPPL आ 0 जानो थांगासिनो दङ, सोरबाया बुंदों BPF आ गारि ड्राइभार आरो हेन्डेलमेनल'सै। जोंनि बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरिफोरनि खुगानि राव, बेखौ लानानै ओरैबायदि मोनसे सुंद' स्ट'रि, बे जाबाय बिजाबाव दङ। जोङो बिजाब फरायोब्ला बिजाबनिफ्राय जों गोबां गियान मोननो हायो। आं बे सुंद' स्ट'रिनि बिजाबनि मुंखौ आं बुंनानै होला। गिदिर गिदिर फरायनाय MA, सोरबा PhD खालामनाय, बैफोरबायदिया बेफोर बिजाबखौ अलरेडि फरायखांखाबाय। आं दा स्ट'रिखौ खोन्थानोसै। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बर' हारिनि थासारिखौ लानानै बिलो, मोनसे बिलोआव गोबां ना दङ। मोनसे बिलोआव गोबां रोखोमनि ना थागोन ना थाया? नाथुर नानिफ्राय लाना मावा ना, फिथिख्रि, सेंगोरि, सिंगि, मागुर, खांख्राइ, बायदिसिना रोखोमनि मोनसे बिलोआव थायो। बेनिफ्राय बे बिलोआव सिंगि ना, सिंगि नाया राजा, गावखौनो बे राजा सानो। जेसेबां फिथिख्रि ना, गोरि ना, बैफोरबायदि नाफोरखौ सिंगि नाया सुयै सुयै खुन खालामबाय थायो, आघात खालामनानै दोनबाय थायो सिंगिनो। बेनिफ्राय गोबां फिसा फिसा नाफोरा, बे बिलोनि नाफोरा बे सिंगि नानिफ्राय गोबां परेशान जाबाय, बिराद दुखु। जों सिंगि नानिफ्राय माबायदि बारग'गोन? सिंगिनाया बिसोरखौ ओरैबायदि उत्पात खालामो, गावनि गोसो बायदि सिंगिनाया नाफोरखौ सुयो, खुन खालामो, बिराद दुखु। दा फिसा फिसा नाफोरा, फिथिख्रि, मावा ना, गोरि ना, बेफोरो जोबोद दुखु। बेनिफ्राय नाफोरा सानसेखालि मागुर नानिसिम थांबाय। मावा ना, फिथिख्रि, गोरि नाफोरा थांनानै मागुर नाजों रायज्लायहैबाय। मागुर नायाथ' जोबोर मोजां, दद्रद्र' सु दोङो, थेवब्लाबो सुवा। मागुर ना नों मानो इसेबां मोजां? नोंथ' जोंखौ जेबो खालामा, सुवाबो, डिस्टार्बबो खालामा। नाथाय सिंगिनाया जोंखौ मानो एसेबां उत्पात खालामो? जोंखौ मानो सुयो? जोंखौ मानो थांनानै थानो होआ? जोबोर दुखु ना फिसा फिसाफोरा सिंगि नाखौ लानानै। बेनिफ्राय बे बाथ्राखौ मागुर नानो खोन्थानाय बाथ्राखौ सिंगिनाया खोनाखामानानै आरो जोबोर रागाबाव। आंखौसो नोंसोर बेफोरबायदि, नोंसोरखौ बे बाराव आङो जाय जाय आंखौ हिंसा खालामो, जाय जाय आंखौ नायनो बायो, आं नोंसोरखौ सुथारजोबबावगोन, नोंसोरखौ आं सुबोजोबगोन। सिंगिनाया खोनानानै गोसो सिङाव बेफोरबायदि सानबावबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि उत्पाताव थानो हायैनि सानसेखालि गासैबो नाफोरा, बिलोनि नाफोरा जमा जानानै मोनसे मेल खुंबाय, मिटिं खुंबाय सिंगि नाखौ लेंहरनानै। बेनिफ्राय गोबां नाफोरानो बुंबाय सिंगि नाखौ बुथारनांगौ, देग्लिनांगौ, गासैबो नाफोरानो। बेनिफ्राय सिंगिनाया गोसो सिङाव ओरैबायदि जागासिनो दङ, नोंसोर आंखौ बेफोरबायदि बुंदों ना, नोंसोरखौ र', बे बाराव आङो आंनि सुखौ अन्थाइयाव गोजों खालामनानै नोंसोरखौ मासे मासे आङो सुथारजोबगोन। बिराद गोसो सिङाव बेया रागा, नोंसोरखौ आं गारनायाव गैया, नोंसोरखौ आं सुथारजोबगोन। आरो मागुर नाखौबो रागा जोंदो बे, मागुर ना नोंखौबो गारा बे बाराव, नोंसोरखौ आं सुथारजोबगोन। गासैबो नाफोरा बे मेल मिटिङाव जमा जानानै गासैबो बुङो सिंगि नाखौ बुथारनांगौ, बेखौ दोननाङा, बेखौ जों दोनबा जानाय नङा, बे जोंखौ ओरैबायदि उत्पात खालामो। रावबो सिंगि नानि फारसे लोगो गैया। बेनिफ्राय बै ना फिसाफोरा खांख्राइखौ बुंबाय, खांख्राइ नों मा सानो? खांख्रायाबो बिलोआव थायो नालाय, बे मेल मिटिङाव खांख्रायाबो दङ। बेनिफ्राय खांख्राया बुंबाय,
हिंसानि खामानिखौ हिंसाजों फोजोबनो हाया। हिंसानि खामानिखौ अननायजोंसो फोजोबनो हायो। खांख्राया ओरैबायदि बुंबाय, र' थाथ', बे नोंसोरखौ सुथारदों बेखौ जोङो सानसेनि मोजां जाथो, जों बेखौ गासैबो देग्लिनो गासैबो बुथारनो ओंखारबा जानाय नङा। खेबसे गोरोन्थि मावनायनि उनाव जों बेखौ सानसोफिननोब्ला बेयो जाहाथे मोजां जागोन खोमा, बे जोंखौ जेबो खालामनाय नङा खोमा होननानै खांख्राया बुंबाय सिंगिनानि खाथियाव थानानै। बेनिफ्राय सिंगिनायाथ' जोंगासिनो दं गोसो सिङाव, र' नोंसोरखौ सेस खालामजोबगोन आं। ओरैबायदि मोजां बुजायबाय खांख्राया, जों सानसोनांगोन मोजां जायो खोमा होननानै। बे समावनो मा जाबाय, दाउब'। हादिदंग्लाया फैनानै सिंगिनाखौ थाब खनखांफैबाय। सिंगिनाखौ थाब खनखांनाय लोगो लोगो बियो खनखांनानै बिरनो नागिरबाय। बिरनो नागिरनाय समावनो खांख्राया मा खालामखो, हादिदंग्लानि आथिङाव थाब बाथाबबाय। थाम्बनेइलाव नुदोंना, हादिदंग्ला दाउब'आ, दाउब'नि खुगायाव सिंगिना आरो आथिङाव खांख्राय बिरबाय। बिरनाय समाव खांख्राया बेखौ बाथाबनानै ओरैबायदि अरबाय, ओरैबायदि गोरा अरथाबबाय बे बिरहांनायावनो। बेनिफ्राय बे खांख्राइनि अरनायाव हादिदंग्लाया दाउब'आ बिरनो हायासै। दब माने सिंगिनाखौबो हगारनांगौ जाबाय। बेनिफ्राय खांख्राया मा जागोन, सिंगिनाखौ हगारबाय नालाय खांख्रायाबो गावगाय बाथाबदोंमोन नालाय बेबो गोलैबाय। ओमफ्राय गोलैखांनाय लोगो लोगो सिंगिनिया अन्थायाव नांनानै थै गबाय, दुलुनबाय, थै रना रनि जाबाय सिंगिनि। बेनिफ्राय गासैबो नाफोरा सिंगिनानि सेराव थांनानै सिंगिनाखौ माबा खालामबाय, गासैबो मायबा मायबि लगायनानै माने सिंगिनानि थैखौ हुगारबाय, साफा खालामबाय, माने सिंगिनाखौ थैनो होआ। जोबोर सिंगिनाखौ आल लाबाय गासैबो। बेनिफ्राय गासै नाफोराबो, गासै फिसा फिसा नाफोराबो लोगो जानानै माबा लाबाय नालाय सिंगिनाखौ। सिंगिनाया दुखु मोनबाय। सिंगिनाया ओरैबायदि दुखु मोनबाय, गावनि अहंकारमोन, गावनि दखरसेयाव थानाय बिलोनि नाखौनो सुयोमोन बे, आघात खालामोमोन, राजामोन बियो, दादागिरिमोन। बेनिफ्राय जेब्ला गाव जाबाय बे ओरैबायदि दुखु मोनबाय। आरो बै समाव खांख्राया बुंदोंमोन, दिनै जों मासे सिंगिनाखौसो बुथारनो हागोन, नाथाय माखासे सिंगिनिया उनाव फिसानिफ्राय फिसा, फिसानिफ्राय फिसा जमा जाजोबनानै जोंखौ सुजोबब्ला मा जागोन। खांख्राया बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदोंमोन। जोङो बेखौ सानसोनांगोन होनना। बेनिफ्राय गासैनिबो अननायखौ मोननानै सिंगिनिया ओरैबायदि सानबाय, जों दिनै बिलो मोनसेनि ना। दा नोंथांमोना मा बुजिखो? आं खोन्थानो गोसो गैलामोन। बे काहानिखौ खोनासंना नोंथांमोना मा बुजिखो? सिंगिनिया ओरैबायदि सानबाय, जों मानसिया मा, जोङो उन्दै गिदिर मुगैयो, बासिलायो, नंगौना नङा? बासिलायोना, जोंबोथ' मानसिसो। नायाबो मोनसे, गासैबो फिसा गिदिर नांनानै जमा नांनानै बेखौ फाहामनो नागिरबाय। बै समाव सिंगिनिया ओरैबायदि दुखु मोनबाय, आङो हायोब्ला माने गावनि बिलोनि नाखौ जेबो खालामालासिनो गावनि गोहोजों हायोब्ला बे गुबुनजोंसो नांनांगौ, नंगौना नङा बाथ्राया? गावनि जायगायाव थानाय बिलोनि नाखौ सुथायस्लाय हायोबा गुबुनजोंसो नांनांगौ। नोंथांमोना मा बुजिखो? सिंगिनिया दुखु मोनबाय गावखौ नायनाय लोगो लोगो, गासैबो फिसा फिसा नाफोराबो नायनाय लोगो लोगो। दा बेनो आरो बाथ्राया। मानसिफोराबो जोङो फिसा गिदिर जोङो मुगैलायनाङा, गासैबो जमा जानांगौ, खौसे जानांगौ, मोजां बाथ्रा बुंनांगौ। गासैबो फिसा गिदिर अनलायनानै मोजां बाथ्रा बुङोब्लासो जोङो गुबुनजों नांनो हागोन। थिग बेफोरबायदिनो सिंगिनिया सानबाय आरो, आंनि बिलोनि नाखौनो सुवालासिनो आं गुबुनजों नाङोब्ला मा जागोन? जों गासैबो सिंगिना, मावा ना, फिथिख्रि गासैबो जों खौसे जानानै जों गुबुनजों नाङोब्ला मा जागोन? दा जोंनिया मा, जों गावजोंसो मा फिसा गिदिर मुगैलायो। नाथाय जोङो खौसे जानानै जमा जानानै गुबुनजों नांनो हाया, नंगौना नङा? नांनो हायो गुबुनजों, हायाना? नोंथांमोना मा बुजिखो?
सिंगिनिया बै दिननिफ्राय मोजां जाबाय, गियानि जाबाय सिंगिनिया बै दिननिफ्राय। बिलोनि नाखौ सुला माने बे नांगौ जायोबा लोगो जानानै गुबुनजोंसो नांगोन, गुबुनखौसो सुगोन। नोंथांमोना मा सानखो बे काहानिखौ खोनानानै, बे सिंगिनानि काहानिखौ? बे काहानिखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।